हेल' लोगोफोर, आंनि बे गोदान भिडिअ'हाय बरायनाय जाबाय गासैखौबो। जोङो दा दंफैयो जाहैबाय बेंगालरनि नैबेजोंहाय सिद्दा थांदो आरामसे। बे बड'लेण्ड गेस्ट हाउस बियो। नै लोगोफोर, नायलांदो। आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक, शेयार, कमेन्ट खालाम। लोगोफोर, नायलांदो आंनि गोदान भिडिअ। नैबे बैसागुनि गोदान बोसोरजों लोगोसे बरायनाय जाबाय गासैखौबो। नै बेयो जाहैबाय मेजिक देखायनाय। लोगोफोर, नायनो हागोन माबायदि मेजिक बेयो। बथलखौ बेबायदि फिदिङो जाहैबाय। नै ओरै मोनथाम आरो बथला बेखौ फोनाङा आरोना। मोजाङै देखायदों बिथाङा। नायदो, नैबावबो मोसानाया लोगोफोर, ज' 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 मोसादों गासैबो हायला हुइलानो ज' ज' मोसानाय जादों। लोगोफोर, माने जायनो गोसो बेनो मोसानो हागोन बेहाय। लोगोफोर, माने बेहाय लास्ट नालाय, बेहाय ज' ज' मोसानो हागोन। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनब्ला लाइक, शेयार, कमेन्ट खालाम लोगोफोर।